नोंथांमोननि आइजों बिमाजों बिब'जों बिनानावजों जुदि जायोब्ला नोंथांमोन चिरांनि रुनिकाथायाव जितु फरेस्ट रेन्ज अफिसाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदोंमोन दाखालि बावै थिग बेयाव लोब्बा थानाय सा 15 दायनिगिरिखौ हमनो हाबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मोननाय जादों। बेराफारसेथिं बेजों लोब्बा लाखिनानै स्टेटमेन्ट होफैदों बड'लेण्ड हेमब्रुम बिथाङाहाय नोंथांमोना भिडिअखौ नायना लानो हागोन बिथाङा मा फोरमायखो आरो मा बुंखो भिडिअखौ जोबजासिम नाय बिनिफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हर। बेवहाय एखेबारे क्लियारलि बुंगासिनो कि बिसोरो जे हाथियारफोरखौ लादों बिफोरखौ मोजांनि थाखायसो लादोंमोन मानोना पुलिसफोरा बिखौ गारनानै बिसोरो थांदोंमोन बेनिखायनो बिसोरो जमा लानानै दोनदों उनावहाय बिसोरनो गथायना होबाय नै एफा मोजाङै बुंगासिनो ओमफ्राय बेखौनो मानसिफोरा सकल भिडिअ बानायग्राफोरा जानला मानला बानायगासिनो स' बेफोर क्रिएटर्सनिसिम आंहा मोनसेल' खोथा कि you don't want peace in Bodoland. The main reason the peace is not prevailing in Bodoland is all because of you so-called creators. नोंथांमोना बेफोरखौ एखेबारे मोजांखौ माने शान्तिखौनो लुबैया मानोना नोंथांमोना बारासिनसो बे अर जोंबाय थायोना बेवहाय एखेबारे घिउ लुना होनाय खामानिसो खालामो नोंसोरो। Let me clarify you this situation. बे सिचुएशना मानो जाखो? Okay. So firstly, सान्थाल मानसिफोरा दे एनक्रोच खालामदों फरेस्ट लेन्डआवहाय बिफां दानहैदों ओके बिसोरखौ हमनानै लाबोबाय येस बे गोनांथि एन्ड I also don't support कि फरेस्ट लेन्डआवहाय बिदि एनक्रोच खालामनो बिफांफोरखौ दानहैनो I also don't support दे बिसोरखौ लाबोबाय स' आइजोफोराथ' फैखागोन आइजोफोरा उनाव फैबाय मानि थाखाय लाबोदों लाबोआखै बिसोरो फैबाय बे माबा फरेस्ट अफिसाव खिन्थु बे आइजोफोरजों बदसलुत व्यवहार खालामदों ओमफ्राय मा खालामदों आइजोफोरखौबो बुदों ओमफ्राय प्राइभेट पार्टसावबो बुदों दांहैदों जाहैदों स' इन दिस केस सोरथो बिदिखौ सहायनो हानो दे बे हौवा मानसिफोरा दाय खालामदोंथ' आइननि मथे बिसोरखौ साजा हो बिसोरखौ साजा होनांगौ किन्तु आइजोफोरखौ जे बिदि बुनाय बिदि प्राइभेट पार्टसाव दांनाय बुनाय बिदि खालामबालाय सोरथो रागा जोङा देलाय बुंलाय दायो नै बेवहाय डिफेन्ड खालामनो गोबां फैनो हागौ अबावथो जोंलाय माबादों बोरो प्रुफालाय बोरो आइजोफोरखौ बुनायनिलाय बोरैथो प्रुफ होनो हानो हाउ विल वी प्रुफ बोरैथो प्रुफ होनो बेवहाय भिडिअ थिखांनो मोनो नामा सिङाव बुबाय खनसे बास गैला दा नै I want to say it clearly that we are Santals जोङो सान्थाल्स जोंखौ सान्थाल्स मानो होनो मिथिबायना मानो why we are Santals because we are sant people we are peace loving community जोङो शान्तिखौसो नागिरो जोङो दुंहाव थासारि खालामनो जोंहा गोसो गैया रायजोफोर बिनिखायनो जोंखौ सान्थाल्स होननानै बुङो बेनिखायनो आङो रायजो राजा नोंथांमोननियाव खावलायो आरो जायफोरा भिडिअस बानायो आङो खावलायो कि नोंथांमोना बिदि पस्ट दा खालामसै आरो रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअसफोरखौ नायनानै नोंथांमोना रागा दा जोंथोंसै आरो गावखौनो रोङि मानसिफोरनि बायदि बिदि गावखौनो खोंगो दा खालामसै आरो नै आंबो एगेन्स्ट बे जुदि एनक्रोच खालामदोंबा बिफां लाइफांफोरखौ जुदि दानहैदोंबा I also don't like it and we as a Santal community जोंबो सापर्ट खालामा मानोथो हाजो सेरावल' थांबाय थायो जुदि दानदोंबा जुदि बिदि दानदोंबा बिसोरखौ हमनांगौ आयेननि मते साजा होनांगौ मानोथो मा गामियाव थायालासिनो मानोथो आरो हाग्रालाय थांनांगौ मानोथो बिफां लाइफांफोरखौलाय दाननांगौ जुदि बिसोरो बिदि भुल मावदोंबा आयेननि मते साजा होनांगौ नाथाय बिदिसे आइजोफोरखौ बिदिसे अयथासार खालामनाय बिखौलाय सोरथो सहायनो हानो नोंथांमोननि फेमिलियाव नोंथांमोननि आइजों बिमाजों बिब'जों बिनानावजों जुदि जायोब्ला नोंथांमोनालाय मा बिदिनो नायगौमोन बिदिनो सिरि थागौमोन नोंथांमोनाबो सिरि थानाय नङामोन ओमफ्राय बे नङा कि आइजोजों बिदि जादों ओमफ्राय डाइरेक्ट फैनानै एटेक खालामफैदों सान्थाल मानसिफोरा बिदि नङा फैनानै एन्सार बिफैदों व्हाट वाज द रिजन मानोथो बिदि खालामनांगौ कुनु रेसपन्स गैयिखायसो बिसोरो बिदि एटेक खालामफैदों नङाबा बिदि खालामा इउ नो आस नोंथांमोना सान्थाल मानसिफोरखौ नोंथांमोना मिथिखायो जोङो बोरै जोङो एफा बिदि रागा खरा मानसि नङा जोङो हाम्बल मानसि नाथाय जेब्ला इनजास्टिस जायो जोङो सहायनो हाया थ' बेनिखायनो बेफोर ओरैनो जानला मानला
बिदि दुंहाव थासारि जानायाव आरो बे क्रिएटर्सफोरा आरो बांसिनसो बांसिन जानला मोनला भिडिअ बानायगासिनो आरो लिरगासिनो माइग्रेन्ट्स फ्रम झारखन्ड बिदि माओइस्ट माबा माबि नाक्सालाइट्स माबा माबि लिरगासिनो मानो एफा जाम्बा जाम्बा लिरोब्रा नोंसोरलाय मा माइग्रेन्ट्स फ्रम झारखन्ड बेलाय जोङो एफा बोसोरनिफ्राय बेवहाय दं ओमफ्राय बुंगासिनो माइग्रेन्ट्स सोरथो बे हायावलाय जोनोम मोनदों हा बे हानिफ्रायनो उजिनाय नामा हा बे हानिफ्रायनो उजिदों नामा बेयावनो गोदो जेब्ला संसारा जादों बेयावनो थादोंमोन नामा एभ्रिवान गासैबो एभ्रिवान हेज माइग्रेटेड फ्रम डिफरेन्ट पार्टस अफ द वर्ल्ड बे हायाव उजिनाय रावबो गैया बिफां लाइफांनि बायदि मानसियालाय बिनि रावबो बे हानिफ्राय रावबो जोनोम मोनाखै रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ दे बिनिखायनो बिदि लिरनाया गाज्रि थ' आइ डोन्ट सापर्ट अल दिस स' बिनिखायनो जोङो मोजाङै थानो जोङो सोलोंनांगौब्रा मानोथो आरो दा एफा जुदि फरायनानैबो नों एफा फरायनानैबो जुदि जों जुदि समाजाव शान्तिफोरखौ लाबोनो रोङाब्ला then you are no less than an illiterate person मिथिबायना थ' if you have studied नोंथांमोना जुदि फरायदोंबा एजुकेसन लादोंबा एसे भेलु एजुकेसनखौ मोनाखैदां थ' बेनिखायनो you need to see on it दे बेनिखायनो we need to work together to bring peace in Bodoland रायजो राजा नोंथांमोन जोङो लोगोसे खामानि मावनांगौ जाहाथे बड'लेण्डआव शान्ति फैयो शान्तिया बोरै फैगोन जुदि जोंनि हारिनि एगेन्स्टआव इनजास्टिस जादोंबा बयबो जोङो गसंनांगोन जास्टिस जादों होननानै सोरनिबा जातिजों एगेन्स्ट माने इनजास्टिस जादोंबा जों बयबो गसंनांगोन अब्लासो जोङो शान्तियै थानो हागोन बे नङा कि आंनि जातिनि एगेन्स्टआव जादों आंनि जातिनि थाखायल' आङो गसंगोन बिदि नङा जुदि आंनि जातिया भुल खालामदों आंनि जातिनि भुलखौ आङो देखाया बिदि नङा जुदि भुल खालामदोंबा भुल खालामदों we should accept it दे अब्लासो जोङो बे बड'लेण्डखौ पिसफुल बड'लेण्ड जोङो बानायनो हागोन रायजो राजा नोंथांमोन I request each and every one of you let's make this Bodoland a peaceful one and जोङो लोगोसेयैसो बेखौ पिसफुल बानायनो हागोन थ' नोंथांमोना मा साननो अननानै कमेन्ट्सआव लिरहर थ' बेनोसै गोजोन्थों